हेल' लोगोफोर, welcome back to my N Mohilary channel. नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दिनैनि भिडिअआनो जादों आङो आलु मिरिंगि आसार खालामनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्टेड बा जोबजासिम नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला। नै लोगोफोर, जोंहानि आलुआ बेनोमोन। ओमफ्राय ना आङो मोननाय मोननायखिनिखौल' खाजोब्बाय। ओमफ्राय ना बेफोरो मोनथ'वाखै आरोना। आं मोननायखौल' जोंहा आइया खाग्रोबाय नालाय, आं मोननायखिनिखौ आसार खालामसै। बेनो जोंहानि आलुआ, एसे खायसाबदानो, बेनो गोथां गोथांसो दंसै। दा बैनो थाइसे मोनहांदों, नै मोनहां जादों। नै लोगोफोर, दा आङो आलु मिरिंगिखौ दैयाव मोजाङै सुना लाखानोसै, जाहाथे बियो साफा जायो आरोना। ओंखायनो बेखौ खेबनैसो सुनानै लाबाय आङो मोजाङै। ओमफ्राय ना दा बेखौ आङो खानसियाव, मा होनो बेखौ, थोरसियाव मा बोखांबाय आरोना। ओमफ्राय बेखौ आङो फिसा फिसा हास'हैनोसै। नोंथांमोना माबायदि खालामो नायलांबाय थादो। लोगोफोर, नै दा जोङो मेरेंगिखौ माने फिसा फिसा हानानै लानोसै, जाहाथे बियो फोराननायाव मोजां जायो आरोना। ओंखायनो बेखौ फिसा फिसा हानानै लाखानोसै। नोंथांमोना बेफोरबायदिनो खालामबानो जाबाय। माबायदि खालामो नोंथांमोना नायलांबाय थादो। आं दा बेखौ फिसा फिसा हास'नानै लानोसै। बेलेग बेलेग जायगायाव बेलेग बेलेग नाम खारियो आरोना बेखौ। सोरबा सिब्र' होनो, सोरबा बमब्रा होनो, बायदिसिना होनो। ओमफ्राय ना जोंहा बांसिन मेरेंगि होनो नालाय, मेरेंगिखौनो होनबाय लोगोफोर। नै लोगोफोर, दा जोङो फाइनालि बेखौ मिजि मिजि हाखांबाय। दा बेखौ आङो कागसाव, सान्द्रियाव कागज होनानै फोरानना दोनसिगोन आरोना। ओमफ्राय ना दा बेखौ आङो सान्दुङाव फोराननोसै। बाट दिनै बारा सान्दुं गैयामोन, थेवब्लाबो आङो खालामनोसै होननानै खालामबाय आरोना। नोंथांमोना बेबायदिनो फिसा फिसा हानानै फोरानबानो जाबाय। आं फोरानग्रोनोसै। दा दसे उनाव आं नायनोसै आरो माबायदि हालोद जायो। लोगोफोर, आंनिया दा फाइनालि मोना जाबाय। हा, मोना जाबायनो, मोना जाबाय माने मोना जाबाय। ओमफ्राय आंनि आलुआबो रानबाय नालाय, दा आङो आलुआव होनो थाखाय थावखौ फुदुंनानै लानोसै, जाखिनि थाव नांगौ। जोंहा ओंख्रि जानायखौ माबायासै, आङो बेलेग बायनानै लायबाय। बेखौनो आङो दुंनो होनोसै आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर, नै दा जोंनिया सारायनि थावा बिराद मोजां दुंबाय आरोना। दा बेखौ आङो बन्द' खालामनोसै। ओमफ्राय ना बेखौ गुसु जानो होसिगोन। गुसु जाबाथायसो आङो बे भयामाव सोनानै आलौखौ सोसिगोन आरोना। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। बेखौ दसे समनि थाखाय गुसु जानो होनोसै। नै लोगोफोर, दानिया जोंनि थावा गुसु जाबाय नालाय, आं कागसाव दोन्दोंमोन ना, रानफ्लेजोबना दंमोन, ओमफ्राय सिथाबनानै दं, सोबाबो गवाखै आरोना। लोगोफोर, नै दानिया जोङो सोबाय। ओमफ्राय खावसेया माबा सिथाबना दंमोन। ओमफ्राय ना आं इखौ सामसजों दांनोसै, आखाइजोंबोथ' दांनो हायाना इखौ, बेसेबा मोदोमखादों। ओमफ्राय आलौ सोयोना, एसे जाबानो जागोन आरोना। रोसियानो बेसेबा आलौखायो, ओंखायनो एसे एसे फिसा फिसा हाफ्लेखादों, जानो हाखाया नालाय रावबो। दा आङो सोखांजोबनायनि उनाव थावखौ सोनानैल' होनोसै। बेयाव जेबो बाखार बुखार जेबो होआ आरोना, बेलेगफोरा होयो जानांगौ, नाथाय बेयावलाय मानो नेचारेल मोदोमनायखौ आङो जेबो होनो लुगैयाखै नालाय आं होआसै जेबो। बेनो जि मोजां जाखायो आरोना ओंखामदो जानो थाखाय। फुंनि ओंखामदो बरियासे जानो हायो लोगोफोर, बिराद गोथाव जायो बेनि थावाबो। ओमफ्राय ना इयाव थाव सोदेरनो गोसोबाथाय फुदुंनानै सोदेरबानो जाबाय। बेखिनियावनोसै लोगोफोर, आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब आरो साबस्क्राइब खालामोनलाय।